गिबियावहायनो प्रेमजित नार्जारि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। आदामोन, बाजैमोन, फंबायमोन, बिनानावमोन, बाबुमोन, रानिमोन गासैबो आंनि आंगोनिबो आंगो लोगोफोर नालांदों दानो। जों दायो माने नर्थ बालाजार बेप्टिस्ट चार्चनि मण्डलिनि एसे हा बायनाय दं नालाय हाखर हुखर जहरना जहरनि फोराव बेबायदिनो औवा दंफांफोर गायलाबायनाय दङ। दायो जों माने बोथोर जानायलाय बैसाग मास सफैनायलाय दायो जोङो बागानफोरखौ जों फोसाबनाय जाहैबाय आरोखि। साफानो क्लियार खालामनाय जाहैबाय। माने दंफां लाइफां रज'दों नालाय औवाफोर ओमफ्राय बिफां लाइफांफोर बेफोरखौनो जों माने जोथोन लानोसै। माने बेफोरबो मोनसे जोंनिनो सम्पति जाहैबाय नालाय चार्चनिनो। बेनिखायनो माबा मोनसे हेल्प जागोन होननानैहाय जों बेफोरखौ बे बागानखौ बायनाय जाहैबाय आरोखि हाखौहाय। नायदोनै दायो जों फोसाबगासिनो दङ। नायलांदो अब्ला लोगोफोर गाइसफोर नायलांदो। नै बाबुमोन, रानिमोन, आदामोन, बाजैमोन नायदो नै बेलाय नै बेफोरनो जाहैबाय आरोखि जोंनि बागानफ्रा। बे जाहैबाय गाम्बारिफोर दङ ओमफ्राय औवा दङ। नै औवाथ' थिखोना दङ आरोखि। औवा बुरखा दङ, औवा माख्ला दङ, ओमफ्राय गाम्बारि दं, गुबुन गुबुन दंफांफोर दङ बेफोरबायदि आरोखि। बेफोरखौनो माने फोसाबनानैहाय जोङो लानोसै आरो। दा बे हाखौहाय माने सरकारिबो मियादि खालामखाबाय। टेनसन गैला। नायदो अब्ला लोगोफोर प्रेमजित नार्जारि चेनेलखौहाय नायदो। नै सोर सोर दङ ओरैबायदि जावलियाखा मुफुर, बियार, टाइगार बेबायदिनो बायदि बायदि दाउसेन दाउला जिब जुनारफोर थाग्रा जायगा नुखायो आरोखि। ओरैबायदि अरनखा हाग्राफ्रा। नै हाग्रा गुदुनो बेलाय नायदो नै लोगोफोर। साखाथियावहायनो ओरैहाय माने दुब्लिबो दङसै आरो माइ गायग्रा। ओरै साजोंहाय बेबायदिनो माइ गायग्रा दुब्लिफोरबो दं आरो बिराद गुवार। नायदो अब्ला लोगोफोर नायदो नै अब्ला बागान एवग्राफ्रा बेलाय ब्रादार बिरन। ओमफ्राय नै ओरैहाय दङ बेलाय नै नायदो बेलाय नै ओरैबायदि गोसो होनानै दानदों दा बुंसै नै रुवासो होलायबावखाबाय। आरो ओरैहाय नै बुरजाथार दंबावो आरो माखासे फैबावाखैसै आरो बिसोरो खना नांबाय जाहैबाय फैयिफ्रा। बेलाय नै यावस्रांगासिनो दङ। नायदो नै फारि फारिनो सोर सोर दं सोर सोर गैया। ओइ माबायदि मोनदों हाग्रा एवनानै? दे लायमोन नुजा माबायदि मोनदों जर्दान? दे बुं। मोजां मोनदों खामानि मावनो मोननायखाय देहाफ्राबो सोराङोना? औ दे हामबायसै। नै बेलाय नै मावथि हान्जाफ्रा मावगासिनो दङ। बेलाय नै ओरैबायदि मावनो मोनाब्ला सुखा जाहैबाय दा बिसोरो माला खामानि मावनो मोनगोन। ओरैबायदिनो मावथि हान्जाफ्रा नाय हनै मावथि हान्जाफ्रा नाय हनै मावनानैहाय एसेबां आखाइ सिखा सिबनानैहाय मेंलायलायबाय आरो दा बुंसै आरो। ओरै जाहैबाय माने दुब्लिबारि माइ गायग्रा फोथार जाहैबाय आरो। बेलायनि बागानफ्रा नायदो जैया मैया गुवारथार। मोसा मुफुर दावराय दाउसेन दाउला थाथावथाव रायजो जाथावथावनो जायगाफ्रा नायनो ओरैबायदि।
हामबायसै बिदिब्ला थेंक इउ